दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि बानजायनायाव आरो सनितपुर जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों नैबे सनितपुर जिल्लानि नर्थ ढेकियाजुलि आनसलिकनि बातासिपुर बे गेवलां फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो दथि बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर एकर्ड डेखौ जों बेयाव खुंफुंदों आरो जोंनि फिरफिला बिरहोनाय फुंबिलिनि आर'ज बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दा जोबनानै थांबाय गोजोननि थाखाय जों फारौ बिरहोनाय दा दसे समनि उनाव जोंहा सावरायमेल दङ आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव 5,000निबो बारा मुंख्लं गेदेमा बिर जोहोलाव जि बिथांमोननि जि त्याग आरो जि बिथांमोननि बावसोमनाय जों बेखौ गोसोखांदों आरो बिथांमोनखौ जोङो खुलुमदों बड'फानि जि मोनसे आदर्शजों जोङो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायनि गेजेरजों बिएसि बिटिसि आरो बिटिआर जों मोनबाय बेयो मोनसे गोग्गानाय देरहासारनायनि सान आरो दिनैनि बे सान गेजेरजों जोङो भारत सरकारखौ जिखिनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंबाय आसाम सरकार भारत सरकारा बेनि थाखाय जों धन्यबाद होयो आरो आद्रा थानाय जे मुल दफाफोर दंमोन बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारनि प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रिखौ जोङो थारै जोङो खावलायदों आरो बेखायनो जे जों जि जायगायाव गसंनानै दङ सनितपुर आरो बिश्वनाथनि प्राय 300नि बारा गामिसो थिसननांगौनि बिबान दङमोन बाउन्डारि कमिसननि खामानिया सोलिगासिनो किन्तु सरकारा पलिटिकेल इनिशिएटिभ लानानै बे गामिफोरखौ थिसननायनि थाखाय दायित्व लानांगौमोन किन्तु 6 बोसोराव 60खान गामिल' सोबाय आद्रा थानाय गामिया सिमिलिगुरिसिम हाबबावनांगौ दङ बड'लेण्डनि खोलाहा जिखिनि डिसपुटेड भिलेज 95 आगोलाव दङमोन बे गामिफोरखौ थिसननांगौ दङ लोगोसेनो 40टा परिषदीय जि बिटिसिनि समस्ति बेखौ 60टासिम खालामनांगौनि खामानि दङ बेखायनो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टखौ जों नागिरदों आरो कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जायोब्ला डाइरेक्ट फाइनेन्स जागोन मोर अट'नमि जागोन फाइनेन्सियेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावारा बिटिसि बिटिआरनिया बांगोन दा बे दाबिखौ लानानै जोङो भारत सरकारखौ पार्लियामेन्टआव बिल पास खालामनो थाखाय 6 शेड्युल एमेन्डमेन्ट बिल पास खालामनो थाखाय जोङो खावलायबाय थादों दाबि खालामदों बर' कसारी काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा बिसोरनि बिसायख'थि खुंनाय आरो फुल फेजेड काउन्सिल दानाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ 2003आवबो दङ 2020आवबो दङ किन्तु दाबो भारत सरकारा बेखौ मावफुंनानै होआखै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै जोंहा 1500 कोटि थाखानि इनफ्रास्ट्राक्चार आरो इनस्टिट्यूशन जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि दङ बेयो दा लासै लासै जागासिनो थांनाय प्रमद बर'नि सरकाराबो माखासे मावनानै गालांबाय आद्रा थानाय खामानिखौ आथिखालाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गायसननाय नुदों आरो बे हाबाफारिफ्रा जायोबा जोंनि ओनसोलाव जौगानाय फैगोन किन्तु एनआइएनि 50निबो बारा 50 जननिबो बारा केडारफोरखौ भारत सरकारा दिहुननानै हरबाय न'आव थांबाय केसआ सोलिगासिनो दङ लासै जोबलांगोन नाथाय 6 जन एनडिबिनि बारग' एनडिबि केडार सिबिआइ आदालताव जि दङमोन बिसोरो 14, 15, 16 बोसोर दाबो जेल खाथिनानै बिसोरखौ सरकारा हगारनानै होआखै रन्जन दैमारि आरो साद' गोख्रैनो भारत सरकारा बेखौ हगारनायनि खामानिखौ मावनांगौ आरो केस जेसेबां दङ बेखौ उइथड्र खालामनायनि खामानिखौ मावनांगौ बे खामानिफोरा स्रां जोबजोबोब्ला थारैनो बर' एकर्ड बे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा 100% इमप्लिमेन्टेसन जागोन बेखायनो आद्रा थानाय बे एकर्डनि क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो गणतान्त्रिक आवाज दाबि सावरायनाय भारत सरकारजों लोगो हमनाय बे सोलिगासिनो दङ आरो बेखायनो गोलाव जानायनि थाखाय जोङो दुखु मोनदों मालाबा जों रागा जोंदों आरो दिनै भारत सरकारखौ जों फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जिल्ला दख'रा मिरु जोङो भारत सरकारनि प्रधान मन्त्रिनो 10,000 पस्टेलनि गेजेरजों पस्टकार्ड जों दैथायहरगोन एकर्डआ स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगौ 5,000 इमेल जोङो दैथायहरगोन आरो दिनैनिफ्राय बे सप्ता खनसे बेयो सोलिबाय थागोन आरो बे मन्चनिफ्राय आङो भारत सरकारखौ फिन एकर्डखौ जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन कमिटमेन्ट मथे खामानि मावनो आखरे आखरे पालन खालामनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों।